चिरां जिल्ला बेंटल ओनसोलनि रायजोफोरनि थाखाय गोजोनथाव फोसावथाय। थारैनो नोंथांमोनहा नुनो मोनसिगोन बर'नि गिबि सावथुन आलायारनखौ। हाया फाक्का नों जेबो दागि नोंथांनिसो बिब्दिब्ला नोंथाङा थगाय जाबाय। नों आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबायदि जानो हानाय नङामोन। खुलुमबाय, आं प्रिया सुस्मिता बसुमतारी BMN निउज नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। बोहैथि डिसेम्बर दाननि 16 आरो 17 अक्ट'खालि बेंटल आनएमप्लयड इयुथ कमिटिआ साननैनि हाबाफारिजों सावथुन दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा। जिगुजौ 86 मायथाइयाव जोंदाव बड'सानि बिथोनजों दिहुनजानाय बर'नि गिबिसिन सावथुन आलायारनखौ बोहैथि दाननि 17 डिसेम्बराव चिरांनि बेंटल जांख्रिखां फोथारनि कलेज साखाथियाव देखायनो लाहार फाहार। जाय सावथुना बर' हारिनि संसार जानायजों सोमोन्दो दं, बे सावथुनाव थारैनो मोदै आरो गोलोमदै बोहैहोनाया नुजाथिदों, जेराव बर' हारिनि गोदो आरो आथिखालनि बर'नि सानस्रिनि मावनाय दांनायजों सोमोन्दो गोनां। अदेबानि बे सावथुनाव बर' हारि आरो गुबुन हारिजों अनसायजानाय बर'नि गिबि सावथुन मुंदांखा आलायारन सावथुनखौ ओनसोलनि जेरावबो देखायफुंनो थाखाय दोहौ जानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो बोहैथि दाननि 16 डिसेम्बर खालारखालि MCLA आरो 17 डिसेम्बर खालारखालि आलायारन मुंनि सावथुनफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जादों बेंटल आनएमप्लयड इयुथ कमिटिआ। इउटुबारफोरा बिगासिनो दंना बै एनिथिं एमजे प्रान्जल नार्जारि प्रकाश नार्जारि मोना गथ'नि समाव नोंसोरबादि लेखा गोरों लाइमोनफोरा रां लानानै गावनि मोन्थायखौ फाननो नागिरनाया गावनि आरो हारिनि इयुनखौ फाननो नागिरनाय जायाखै होनबा? लोगोसेनो टिकेटनि बेसेनखौ जेनेरेलनि थाखाय 100 रां आरो VIP एबा सियाराव 150 रां खालायनाय जादों होननानै फोरमायो बेंटल आनएमप्लयड इयुथ कमिटिनि बुंथिगिरि बानाराम बसुमतारीआ। लोगोसे नायनो गोसो जानाय सुबुंफोरा 15 डिसेम्बरनिफ्रायनो कमिटिनि सोद्रोमाफोरजों कन्टेक्ट खालामनानै एडभान्स टिकेट लानो हागोन होननानै बुंथिबावो कमिटिनि बुंथिगिरिया। बानजाय आफादजों लोगोसे आथिखालाव जाखांफुनाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारियाबो ओनसोलनि सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो आरो अनसायनो खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव नोंथांमोनखौ रादाब बुथुमगिरि हिसाबै फुंबिलिनि गाहाम हामलायथि जासिबाय आरो साबायखर बावहरबाय। आरो जोङो 16 थारिखखालि फैला MCLA सावथुनखौ देखायग्रोगोन। बिनि उनाव अखानायै 17 थारिख डिसेम्बर खालि आलायारन बर'नि गिबिसिन सावथुनखौ जों दिन्थिफुंगोन। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोर बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो जोङो टिकेटखौ 15 थारिख खालि गाबोननिफ्राय जोङो होनाय जागोन। जाय बिथांमोना सिगांग्रो लाग्रोनो गोसो दङबा बिथांमोना लाबोग्रोनो हागोन। आरो जोङो फुंबिलिनि मथा-मथि 8 बाजिनिफ्रायनो आरम्भ खालामगोन गाबोननिफ्राय टिकेटखौ आलायारनखौ। ओमफ्राय MCLAखौबो जों गाबोन होखागोन। गाबोननिफ्राय देखाया माबानिफ्राय मा होनोमोनलाय 16 थारिख डिसेम्बरनिफ्राय जों देखायगोन। टिकेटखौ लाग्रोनो थाखाय नोंथांमोना माबायदि बेब'स्था खालामो? जोङो बाहायनो एभेलेबेल मथा-मथि पाब्लिकनि थाखाय एभेलेबेल टिकेट खालामना होनाय जाखागोन। आरो जाय बिथांमोना टिकेट मोना जाजानो गिजोबा जों एकदम रेडि। जाय बिथांमोना टिकेटखौ मोना जानो गिदोंबा जों दङ टिकेटनि थाखाय। कन्टेक्ट खालामनो हागोन गोसोबायदि जोंनि कमिटिनि मानसिजों बा आंजों बा सोरजोंबाबो खालामनो हागोन जों एभेलेबेल टिकेटनि थाखाय। ओंखायनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन बेखौ बयबो नायनो होननायखाय जों बेंटल हालामाव हांख्रायना लाबोनाय जाबाय। बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर फैना नायफैनाय गुरै खावलायबाय। आरो दानि देग्लायसो दिहुनजेननाय फैला MCLA सावथुन बेखौबो जों 16 थारिख खालि डिसेम्बरनि 16 थारिख खालि जों दिन्थिफुंगोन। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै मदद आरो हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। फिल्मखौ देखायनो थाखाय नोंथांमोना माबायदि सम जोङो मथा-मथि मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जों आरम्भ खालामगोन। जोङो मथा-मथि हानायखिनिखौ बिनि सिगांबो नाजाबावगोन। थारमाने बोथोरा बांद्राय गोबावबाबो गुसु जालांबाय। बेखायनो जों हानायखिनिखौ गोजौआवबो जों थारमाने निहिर जायैनि थाखाय जों
बेबस्था खालामनाय जाखादों आरो जोङो सिटनि केपासिटिखौबो जोङो 3000 3,000 खालामनाय जाखादों बेनिखायनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय गुरै खावलायबाय लकेसना बेंटल जांख्रिखां फोथार कलेज लांगोना बेंटल कलेजनि लांगोनायाव